सिंसा बर' हारिया साननो गोनां बायद'था जाबाय कार्बि आलं दिमा हासं बिनि पावारखौ सोर लांखो बिटिसि बिटिआरनि पावारखौ सोर लांफिननो ओंखारदों हाग्रामा महिलारिनि समाव कंग्रेस बिजेपि बिटिसिनि बाउन्डारियाव रावबो हाबनो हायाखै दिनैनि गोहो खुंथायाव थानाय दुर्बलता नामा कार्बि आलं दिमा हासं बिनि पावारखौ सोर लांदों आरो बर'फोरनि पावारखौ सोर लांफिननो ओंखारदों बर' हारिया सिंसा साननो गोनां बायद'था जाबाय কি মাছ পাইছে আমার কি শেং মাছ পাইছে গরই মাছ পাইছে ফিটিকরি মাছ পাইছে আর কি আছে কুশা ও কেটা একটা একটা ডুরিবা লাগছে ও जों दिनै बिएलटि आन्दोलन खालामनायनि सुक्तियाव जों उकिल जानो मोनदों बिथांमोननि बिल्डिं लुनायाव जों एसि न'आव दिनै जिरायनानै थाइसे थानो खामायनो हादों नाथाय एमडिएफनि 35 बोसोर आन्दोलन खालामनायाव सोर बर'आ मा मोनदों देलाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो हाग्रामा महिलारि होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय नकल नाखि बे खारणे प्रशासने एखौ करानाय नकल होबो पारि भिडिअनि फुटेजाव नुखाबाय गावजों गाव जोबोद एना एनि गावजों गाव जोबोद दावराव दावसि माखौ लानानै मोननै हान्जाखौ आसा खालामदों बर' हारिया नाथाय बिटिसि बिटिआरनि मोननै हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खामानि मावनो हागोन ना हाया आरो बिटिसि बिटिआरनि मावनांगौ खामानिफोरखौ जों सानदों बर' हारिया बा ट्राइबेल हारिया सानदों बिथांमोना देरहामारोबा खाम्फा बरगयारी जयन्त बसुमतारी दुर्गा दास बर' बिथांमोना देरहायोबा जातिनि खामानि मावगोन बयबो आसा खालामदों नाथाय देरहामारोबा बांसिनै जोंनि जातिनि बा बिटिसि बिटिआरनि बर'फोरनि थाखाय बुंनो हानाय आसा खालामनो हायो नाथाय गावनि मासिखौ लानानै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा देरहामारोबा जोंनि जातिनि बांसिनै मावनो हागोन बा हाया नाथाय सरकारनि गादियाव जिरायोबा सरकारनि मासियाव जिरायोबा सरकारनि आयेन बायदि खामानि मावनो गोनां जायो बिटिसि बिटिआरआव गावनि हमस्टियाव गावनि बाउन्डारियाव जनजातिफोरनि साफ्रोमबो हारि माहारिनि खामानि मावनो बायद'था जायो गावनि साननाय बायदि जातिनि साननाय बायदि जाया बिनि थाखायनो जों दिनै साफ्रोमबो बर' हारिया माखासे सोरबा दुर्गा दास बर' सोरबा जयन्त बसुमतारी सोरबा खाम्फा बरगयारी सार बिथांमोनखौ लानानै जातिया बेसेबां आसा खालामनो हायो नाथाय फंफा फंनैखौ जातिनि बुंनो हागोनखौ बयबो आसा खालामो आरो गेदेरमा सारमोनहाबो गावसोरखौ बुंनो हागोनखौ लानानै नाजासोमदों बेबायदि समाव सरकारनि गादियाव जिरायोबा सरकारनि मासियाव जिरायोबा सरकारनि आयेन बायदिसो सोलिनो गोनां जायो नाथाय जों बेफोरखौ बुंनानै जेबो आग्रह मोननाय नङा जोंहा बेफोरखौ बुंनो हानाय अधिकार गैया लोगोसे आं नैबेखौसो बर' हिसाबै आं बुंगोन जों सानदोंमोन जों खोनादोंमोन बिटिसि बिटिआरखौ बर' हारियानो गावनि खुंथायखौ सालायनो हानाय पावारखौ बर' हारिनि आखायावनो सफैमारबाय आरो बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरखौ बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा सारमोना एसेबाबो हेफाजाब मदद हरनो हागोन होननानै आसा खालामदोंमोन नाथाय जों खोनादोंसोमोन साफा सानै गेदेरमा रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथायखौ सोर सालायदों आसामनि गेदेरमा सोर गिथावना बिथांनि बेरेखा बुङोबा हयथ' इनकाउन्टार जानो हागौ बिथांनि मुङाव जुदि गले गले बुङोबा जेल जानो हागौ बिथांनि मुंखौ बुंनानै जुदि माबा मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव फोसावोबा हयथ' सरकारनि नोजोराव साजा मोननो हागौ जों हाग्रामा महिलारिनि समाव सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि बिटिसिनि बाउन्डारि सिङाव हाबनानै हर सान नांथाबनाय जों नुवाखैमोन गोसो होब्रा होब्रा फैनानै नांथाबनाय जों नुवाखैमोन नाथाय दिनैनि समाव आसामनि गेदेरमा दैदेनगिरि बिजेपिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिटिसि बिटिआरनि सिङाव बाउन्डारि सिङाव मानो एसेबां गोसो होदों गोथौआव थांनानै जुदि नायोबा सिंसा जुदि नायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव सिंसा दिनै
नायबिजिरनो सम फैबाय हाग्रामा महिलारिनि समाव सोरबा कंग्रेसनि सोरबा बिजेपिनि बिटिसिनि बाउन्डारियाव हाबनानै गोसो होब्रा कंग्रेस एबा बिजेपि रावबो बेबायदि नांथाबनाय बेबायदि हाबसन फैनाय जों नुवाखैमोन दिनैनि समाव बिटिसि बिटिआरनि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे भुल मावदों नामा जों साननो गोनां कार्बि आलं बेफोरनि पावारखौ नायदो डिमा हासावनि पावारखौ नायदो गासैबो सेस जाबाय सोरनि आखायाव कार्बि आलंनि डिमा हासावनि बेफोरनि जुदि पावारखौ नायोबा बिटिसि बिटिआरनि पावाराबो जोबस्रांनायनि लामायाव जाहा बुंनांगौ अधिकार गैया बेफोरबायदि जुदि बुङोबा हयथ' दायनिगिरि जानो हागौ बुंनो हानाय जोंहा अधिकार गैया नाथाय जोंनि गेदेरमा रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों सिंसा हाग्रामा महिलारिनि समाव मानो कंग्रेस बिजेपि आसामनि गेदेरमा दिल्लीनि गेदेरमाफ्रा बिटिसिनि सिङाव हाबफैनो हायाखैमोन नाथाय दिनैनि समाव जाय दिनैनि बर'नि गोहो खुंथायाव दं बिथांमोना माबा मोनसे भुल मावबाय नामा बिथांमोननि माखासे भुल बा गोरोन्थिखौ बिथांमोननि दुर्बलताखौ नुनानै बिजेपिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा आसामनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिटिसि बिटिआरखौ मानो एसेबां नोजोर होदों रायजोफोर जे नै दाखालि जानोखि लैहोर लैहोर गुवारिखौ बिपिएफ पार्टी अफिसनि मोखाङाव जानो बुनाय बे बुग्राफोरनि गासैबो माने रेकर्डफोरखौ दिनै रायजोफ्रा नुखाजोब्बाय बिसोरनि भिडिअ फुटेज नुजोबनाय जाबाय बिसोरनि माने केमेरा बे जे नुजाबाय केमेरायाव बिसोरनि सावगारिफ्रा गासिबो नुजाजोब्बाय दा बिसोरनि सावगारिखौ लानानै आरो भिडिअ फुटेज लानानै ओमफ्राय सीसीटीवी केमेरानि जायनाखि रेकर्ड बे रेकर्डखौ लानानै दिनै जाय बुजाग्रा लैहोर लैहोर गुवारि अर्गानिक सेक्रेटारि इउथ बिपिएफ माने उइंनि दा लैहोर लैहोर गुवारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने एफआइआर होदों दा बे एफआइआर नामाव दङ नै श्री अशोक गयारी जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल जाय अशोक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जानायखौ अन्थाइ खुनाय बियो नाटकसो गावखौ एडभार्टाइज खालामनानै लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुलिनानै लाहोदों होननानै बुंदोंमोन बियो आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायखौ अन्थाइ खुदोंमोन बे अन्थाइ खुनायखौबो बे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुजोबोदों होनना बुंदोंमोन दा दिनै बे नामा फैदों बे केसाव फैदों दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज वे बिसोर जे खामानिखौ मावदों दा बिसोरो अशोक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय आरो लोगोसे नैबेयाव नुदों श्री खोमदोन गयारी बेखौबो केसाव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो खोमदोन गयारी गासिबो बिनि बिफा बिमानि नाम अबे जायगानि बिनि गासिबो रेकर्ड गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो आरो सोमदोन दैमारि बेबो दङ आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय आरो श्री दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार एनएलपि अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बियो सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट जाथि सिबिनाय स्पिरिट बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे दा बिनि नामा दङ दा हयथ' बेफोरबायदि मानसिया भबिष्यताव खुनु गोजों मोनसे माबाखौ नुहुरा बिसोरनि भबिष्यता खोमसि ओरैनो बिसोर केस जानानै दंखायो दा बिसोर जुदि आरो बिदि केसाव नांथाबबावोब्ला हयथ' सानसे समाव बेफोरनि माने केसनि थाखाय बेजों बिराद खैफोदाव फैगोन बे रोखा नुहुरो आरो दिनै बेफोरबायदि मानसिखौनो बोरै दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै फैफोरा दिनै बोरै बाहायखो बिसोरनि दारैसो बोरै पार्टि सालायनो नागिरखो बे जिनिसा गिदिर प्रब्लेम जायो आरो लोगोसे दंबायो माखासे मानसिफोर दा बिसोर गोबां माने माबाजों लानानै भिडिअ फुटेजखौ लानानै केस होनाय जादों दा बेखायनो जे दिनै जे बे बुग्राफोरनि नामा जे ओंखारबाय बे बुग्राफोरनि नाम ओंखारनाय रोखा रोखा जाबाय बे जायगायाव सोर दंमोन आरो अबे अर्गानाइजेसन मानसिया दंमन बेखौ नुजानाय जाबाय दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगायनो हानाय नङा सैथोआ अरायबो सैथोआ अरायबो माने सिन थाखायो बे सैथोखौ दोनखोमानो हाया बेखायनो जोङो सैथोजों बयबो सोलिनांगौ आरो सैथोआ गोमायोब्लानो जोङो
माने नङै खोथा जोङो बुङो नङै माने माबानि जों आश्रय लायो गाज्रि खामानि मावनायनि आश्रय लायो जों बेखायनो जों सैथोजों सोलिनांगौ आरो सैथोजों सोलिरोङैखायनो जों बिबेक शून्य जायो जोङो गियान शून्य जायो आरो गियान शून्य जायोब्ला बिबेक शून्य जाब्ला जों गाज्रि खामानि मावो दा दिनैनि बे जानि खामानि मावनाय बे बिबेक शून्य जाबाय गियान शून्य जाबाय दा रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ गाज्रि नुथारबाय इउपिपिएलखौ फोथायला एबसु फारसेबो गाज्रि नुनाय फैबाय हिंसा माने नुजाबाय बेखायनो दिनै एबसुआ इउपिपिएल नेताफ्रा दिनै गियान शून्य बिबेक शून्य जाबाय जों बेखौ दिनै रोखा रोखा बुंनो हायो दानिया रायजोफोर बाथ्रा फैदों मा दा दिनै शान्तिनि बिटिआर गोजोननि बिटिआर होननानै प्रमद बर'मोनहा दिपेन बर'मोनहा दल दामै गिदिंबाय थायो दा बेयावनो प्रश्न जायो दा दिनै शान्तिनि बिटिआरब्ला गोजोननि बिटिआरब्ला दिनै माने साधारन इलेक्सनखौ लानानै माने अन्थाइ खुलायनाय बुलायनाय मानो जाखो आरो दिनै शान्तिनि गोजोननि बिटिआराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहाबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने फुस्लायनाय मानो फैखो माने सिकित्सा खालामनाय जाखो अरुणादया स्किम मोनोब्ला इउपिपिएलआव भट नांगोन आरो बिटिआरनि मानसिनो अरुणादया स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्थियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्थियावथ' बयबो समान आरो ओरैबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेराव जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिपेन बर' उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबल बेनि थाखाय जाथिखौ दिनै मानो इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ मानो स्किमजों माने बोखावखो दा दिनै जाथियाव मानो बुलाय सोलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा जाबाय नोंसिनि माने शान्तिनि बिटिआराव जे अशान्ति जाबाय बेथ' दिनै रोखा जाबाय आरो नोंसिनि शान्तिनि बिटिआराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौनो जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार जन कुमार ब्रह्म बेनिफ्राय आरम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेपिनिस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों थाख्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो शान्तिनि बिटिआराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआराव खुनु शान्ति गैया होननाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुख्रुब खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुख्रुबनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माबोरैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव माने भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआराव जे शान्ति फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ आरोबाव बुंबावनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मटिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान शून्य जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक शून्य जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्रा दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआराव दिनै गियान शून्य मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक शून्य मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआव थगायदों दाना बिटिआरा जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाय होनो जेबो गैया दा दिपेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नाय सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नाय सुक्तिखौ लिरख्लाबोसो होननो गोनां जाबाय दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनो हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबायदि सुक्ति खालामनानै लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनो हरनाय बेबायदि सुक्ति 4.6 आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6 आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बे सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो पावार हराखै दा बेबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो जाथिया खैफोद जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेफोर नेताखौ जों दिनै बुजिनो रोंनांसिगौ बुजिनानै लानांसिगौ आरो जों बेफोर नेताखौ जों समाजनिफ्राय जों दिनै जानगारनांसिगौ आरो बिसोर मानसि नेताजों जों दैदेनजानो नाङा दा दिनै बे जिनिसखौ आं दिनै रायजो राजाफोरनो
खेंफोरनानै बुंनाय जाबाय दिनै एबसुआ सोरनि राजनीतिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय दिनै जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा फोथायजालाया आथिखालनि डाक्टारफोरखौ नुवाखै माव थांदो आखाइफ्रा